फोरजारि महात्मा गान्धीनि जि आदर्श बेखौ मान होनानै भारतारि आरो मुलुगनां दरबाराव मुलुगनां अहिंसा सान हिसाबै बा इन्टारनेशनेल नन भायलेन्ट डे हिसाबै दिनै सारा मुलुगानो दिनै खुंदों आरो इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेशना बेखौ मर्यादा होबाय। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय महात्मा गान्धीनि बे जोनोम सान इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्सखौ बर' माहारि जौगानाय बर' हारिनि थांना थानाय माहारिनि जिउआव गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों हिंसा गैयै मोनसे समाज गायसननायनि बा हाथियार गैयै मोनसे समाज गायसननायनि थाखाय जोङो खावलायबोदों हाबा मावबोदों। दा बेबायदियैनो दिनै जोङो फिन सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि बे त्रिमुर्ति भवनाव जाय जायगायाव लेरेला कसारि, रतन कसारि आरो मनिराम कसारि आरो गुबुन गुबुन भारत उदांस्रिनि समाव मुंख्लं जादोंमोन बे शहीद नगरियाव महात्मा गान्धीनि बे भारत नागार सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जादोंमोन बे थावनियाव जोङो दिनै थुबुर जादों। आङो बे समाव महात्मा गान्धीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों आरो लोगोसेनो जायफोर उदांस्रिनि दावहारु जायफोर मुंख्लं बिथांमोननिसिमबो आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों। बड'लेण्ड आन्दलनाव अहिंसा आरो गणतान्त्रिक पन्थाजों बड'फानि आदर्श आरो बड'लेण्ड दाबिखौ लानानै जायफोरा सोमावसारनानै मुंख्लं जाबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउमानिसिमबो इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। दिनैनि बे अहिंसा सान फालिनायनि गेजेरजों बर' हारियाव हिंसा हिंसि गैयै मोनसे समाज, एना एनि गैयै मोनसे समाज आरो हारिनि गेजेराव एसे एनै खोथा बाथ्रानि फारागथि थानो हायो, जोङो तर्क जुक्ति खालामनो हायो, खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे जोङो बयबो अनलायनानै कनस्ट्राक्टिभ पजिटिभ मोनसे लामाजों जेरैबायदि नेलसन मेन्डेला, मार्टिन लुथार जुनियर किं बिथांमोना महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै गाव हारिनि उदांस्रि, गाव हारिनि थामोनथा रैखाथि, गाव हारिनि राजखान्थियारि आरो संबिधानिक मर्यादा आरो बेबस्थाखौ मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरजों BSc, BTC आरो दिनै BTR गोजोन गोरोबथा मोनबाय। गणतान्त्रिक शान्तिपूर्ण सोमावसारनाय एबसुआ दैदेनदोंमोन आरो माने हाथियार लानानै सोमावसारनायनिबो मोनसे थासारि बुहुमाव आसामाव भारताव दङमोन। बेबायदियैनो जोंखौ गादबनाय दमन खालामनायनि थाखाय मोनसे सेक्सना हाथियार लानानै सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै जोङो खौसेयै बयबो अहिंसा आरो शान्तिनि मोनसे समाज आरो हारि दानायनि थाखाय बयबो शान्ति सुक्तियाव सहि होनायनि गेजेरजों गोजोन गोरोबथा जाबाय आरो बिनि गेजेरजों BTRनि सिमा बारायनाया दिनै रोखा जाबाय। सिमा बारायनायनि खामानिया जागायजेनबाय। बिनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि हा हु फरेस्ट एरियायाव मोननांगौनि जि मोनसे जोंहा एजेन्डा दंमोन, जि जेंना दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय 5,000निबो बारा बर' सुबुं बा ट्राइबेल सुबुंफोरनो हा होनायनि खामानिया अलरेडि जाबाय। आरोबाव जिखिनि मोननांगौ बिथांमोना मोनगोन। लोगोसेनो सनितपुर बिश्वनाथ सारा आसाम आरो बड'लेण्डआव जिखिनि भेन्सार स्कुल दङ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय कलेज प्रभिन्सियेलाइजेसन, हाई सेकेन्डारि जुनियर कलेज आरो हाई स्कुल, बिनि उनाव LP ME नि प्रभिन्सियेलाइजेसन बे खामानिया जागोन। दा बेखायनो समाज मोनसेया जौगानांगौ, थांना थानांगौनि थाखाय जोंनो गोजोन थासारि नांगौ आरो अहिंसानि मोन्थोरजों जोङो हाबा मावलांनांगोन। अहिंसानि ओंथिया बे नङा जे जोङो निउट्रेल जानांगौ, निउट्रेल फर्स हिसाबै खामानि मावनांगौ। महात्मा गान्धीनि आदर्श जि फिल'सफि बे जाबाय अहिंसा माने जों सत्याग्रह खालामनो हायो। अहिंसा माने जोंनि जि दाबि दावा, जोंनि जि मोनथाय अधिकार, फान्डामेन्टेल राइट्स, कनस्टिटिउसनेल पलिटिकेल राइट्स बेखौ मोननो थाखाय जोङो एसेम्बल खालामनो हायो, ज' जानो हायो, खुद्रिसारनो हायो, डेम'क्रेटिक पिसफुल जोङो मार्च रेलि खालामनो हायो आरो हांगार स्ट्राइक खालामनो हायो। नाथाय जों रावनिबो खहा मावनाङा। जोङो जोंनि स्टेन्डआव थानानै जोंनि डेम'क्रेटिक जि मोनसे सिन्ता आरो जोंनि जि हाबाफारि बा जि मोनसे जोंनि माने एजाइटेसन बेखौ जों लाखिनो हायो। दा बेखायनो एबसुआ फैबाय थानाय समाव महात्मा गान्धीनि आदर्शजों अहिंसा खान्थिजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जोंनि जि दाबि, जोंनि जि जेंना, जोंनि जि मोनबावनांगौ दङ बेखौ जोङो मावलांगोन आरो बेयाव रावनिबो खहा खालायाबासिनो जोंनि दाबिखौ जोङो मोनफुंनायनि थाखाय हाबा मावगोन। बड'फाया जि गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बुंदों बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनो थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि सान्थौ सानस्रिखौ लानानै हाबा मावलांगोन। आरो दिनैनि जि अहिंसा सान फालिनाय गान्धी जयन्ती खोब मोजाङैनो जाफुंसारबाय। जोङो रेलि खालामबाय प्राय माने 4-5 किल'मिटार
आरो दिनै बयबो इन्टेलेक्सुवेल स्टुडेन्ट माहारियारि आफादफ्रा दिनै ज' बाहागो लादों बे जोंनि थाखाय मोनसे गुड साइन आरो बेखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों। बिटिआर सरकार आसाम सरकार आरो कार्बि आंलं जि माने काउन्सिल दङ जे 6 सिडुल काउन्सिल बे ओनसोलफोराव टेट एपइन्टमेन्ट होनायनि हाबाफारिया गोख्रै जानांगौ बेनि थाखाय जों दाबि होबाय थादों। बिटिआर सरकारा माखासे पोस्ट बिथांमोना भेकेन्सि जानायखौ जोंनो खिथादों जोंनि जि दाबि जोंनि जि सावरायनाय बायदि बिथांमोना जोंनो तथ्य होदों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे गोख्रैनो एपइन्टमेन्ट होनांगौ। नाथाय माखासे पोस्ट एलिमेन्टारि लेभेलाव लवार प्राइमारि आपार प्राइमारियाव SIU एप्रुभेल स्टेटआव जानो गोनां दङ। जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंबाय जोङो सोलोंथाइ मन्थ्रिखौ बुंबाय नाथाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ होनना बुंनानै दिनैबो SIU एप्रुभेलखौ सेंसन खालायाखै जायनि थाखाय 5-6 हाजार टेट क्वालिफाइड टिचारा दिनै एलिमेन्टारि लेभेलाव एपइन्टमेन्ट मोननो हानाय पर्यायाव फैयाखै। जों खावलायदों जे बिटिआर काउन्सिल सरकारा मोनसे मिशन मड लानानै हाबा मावनांगौ आरो एपइन्टमेन्ट थिसननांगौ। सिरिय' टिचार सिंगल टिचार गोबां स्कुल दङ बिनि थाखाय खामानि मावनांगौ। लोगोसेनो आसामाव जिखिनि टेट थिसननांगौ दङ जेराव माने सिंगल जिर' टिचार दङ EGS सेन्टारबो दङ माने बेयाव एपइन्टमेन्ट होनायनि खामानि मावनांगौ बेखौ जों दाबि होदों। सनितपुर बिश्वनाथनि 75 खान EGS स्कुलाव पस्ट क्रिएसन जागोन 2 करि आरो बेयाव गोख्रैनो एपइन्टमेन्ट मोनगोन बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्टयै बुंबाय। गोबां सिचुएसन समाज आरो हारि थांना थानायाव बा मोनसे सरकारनि बेबस्थायाव गोबां थासारि फैयो। जों लुबैया जे दाय गैयै सुबुङा सोरनिबा गुलिजों सोरनिबा दमनजों थैनो गोनां जानायखौ जों लुबैया।